बसुमतारी हाताव बिटिआर बासाव दिनै मानसिफ्रा सन्देह जादों जे कास्टम बसुमतारी बिथाङा मा बाथ्रा बुंदों लोगोसे बिथाङा मा फोरमायनो नागिरदों अबयसे बिथांनि बाथ्राखौ सावरायबाय थानाया खोब मोजां बाथ्राबो नङा। कास्टम बसुमतारी होननाय सासे मानसिया मोनबो भेलु आरो दाम गैयै सासे सुबुं। कमसे कम कास्टम बसुमतारी होननाय मानसिया बयबो बर' रायजो राजा बिथांमोना मिन्थिगौ मोनबो भेलु गैयै सासे बिथाङा मानसि। बिथाङा सासे अत्यन्त नारी केलेंकारियाव जड़ित थानाय सुबुं। बे मानसियासो दिनै बिटिआरआव फैनानै मायबा मायबि जानला मानला बाथ्रा बुंगासिनो दं। दा बाथ्राया जाबाय बिथांनि बाथ्राखौ सोर दाम होगोन? कास्टम बसुमतारीनि बाथ्राखौ बिथांनि जि बुंनाय बिथांनि बुंनाय रावफोरखौ रावबो मानसियानो बिटिआर बासिया भेलु होआ, मानोना बिथाङा सासे केरेक्टारलेस सुबुं। दा बिथाङा जारिमिनखौ मिथियाब्लासिनो गोबां बाथ्राखौ बुंगासिनो दङ। हाग्रामा महिलारनि समाव जे थांनाय 17 बोसोराव मानसिफ्रा स्पिचलेस जानानै दङमोन, फ्रिडम अफ स्पिच जा आर्टिकल 19 आव होनाय दङ इन्डियान कन्स्टिटिउसननि, बेखौ जे मानसिफ्रा एक्सारसाइज खालामनो हायाखैमोन, बे बाथ्राखौ कास्टम बसुमतारी बिथाङा बावबाय जानो हागौ। बिथांनि बस हाग्रामा महिलारनि समावसो डेम'क्रेटिक राइट्सफोरा मानसिफ्रा गोमादोंमोन। दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा CM जानायनि उनाव बाथ्रा बुंनो हानायनि थाखायनोथ' नोंथाङा सोरांबानो ससियेल मिडियायाव प्रमद बर' बिथांखौ रायनो नागिरो। हाग्रामा महिलारनि समाव नोंथाङा बेबायदि बुंनो हायामोन। थांनाय 17 बोसोराव गोबां सांबादिकफोरा जिउ गोमानो गोनां जादों। बै समाव सोरमोन? सिफा मानव गेदेर हाग्रामा महिलारी बिथां। दा नोंथाङा बुंनाय बायदि नोंथाङा दिनैनि तारिखआव प्रुभ होनांगौ जे मानव गेदेर प्रमद बर' बिथां, मानव गेदेर रनजित बसुमतारी बिथाङा सोरखौ गावखो, बेनि थाखाय नोंथांखौ जों FIR होगोन। नोंथाङा मोनसे भेलुलेस आरो बेसलेस बाथ्रा बुंदों। बेराफारसे नोंथाङा जि बाथ्रा बुंनो नागिरदों बेवहाय नोंथाङा सोरखौबा थुनज्लायनानै बिटिआरनि जा मोनसे सान्थि परिबेस बेखौ गाज्रि खालामनो नागिरनाय बायदि जों नुनो मोन्दों। नोंथाङा जि डेम'क्रेटिक राइट्सनि बाथ्रा बुंगासिनो दङ बेखौ एक्सारसाइज खालामनो हानायनि थाखायनोथ' नोंथाङा फुंनिफ्राय बाजाराव बेरायनो हादों, फुंनिफ्राय लिडार बिथांमोनखौ सोंखारनो हादों, बेनोथ' डेम'क्रेटिक राइट्स। दिनै इउटिउबारफ्रा जे गावसोरनि साननाय हनाय रायजोनि साननाय हनायखौ फोरमायदों, बेनोथ' डेम'क्रेटिक राइट्स बिथांमोना मोन्दों। हाग्रामा महिलारिनि समाव सोरबा सांबादिका बेबायदि अपेनलि बाथ्रा बुंनो हायामोन। बे बाथ्राखौ नोंथाङा बावगारनो नाङा। दा नोंथाङा गावनो केरेक्टारलेसखायनो गुबुनखौबो केरेक्टारलेस होननानै साननो नागिरो। दा बाथ्राया जाबाय नोंथांखौ जाय आइजोफोरा बाजाराव बेफार बानिज्य खालामगासिनो दङ, मैगं थाइगं फानगासिनो दङ, बिथांमोना सन्देहनि नोजोरजों नायदों मा नोंथांनि केरेक्टारा मोजां नङा। आरो गोबाङानो बुंदों एसे सिख्लाफोरखौ नुयोब्ला आइजोफोरखौ नुयोब्ला मेगन खनाजों नायजेर नायो होननानै। थ' नोंथांनि जा केरेक्टार बेयाव बयबो सन्देह जादों। आं खावलायो सोरबा रिन्जय बिथाङा थाङोबाबो, सोरबा बिक्रम दैमारिया थाङोबाबो जाहाथे खमसे खम नोङो बाजाराव थाङिया मोजां। मानोना नोंथाङा हिन्जावसाफोरनि सायाव जि गाज्रि नोजोर दङ बेखौ बयबो मिथिगौ। नोंथाङा जे मोनसे समाव नारी केलेंकारियाव जड़ित बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ। दा बेनिखायनो नोंथाङा जुदि डेम'क्रेटिक राइट्सनि बाथ्रा बुंदोंमोनब्ला जोंनि इन्टेलेक्सुवेलफ्रा 2005 आव बर' मानसिफ्रा खमसे खम 150 जन मानसिया जे थैनो गोनां जाबाय, बेनि बाथ्राखौसो नोंथाङा बुंनांगोन। हाग्रामा महिलारी बिथांनि समाव मानो 150 जन मानसिया गावथार जाखो बे बाथ्राखौ बुंनांगोन। 2009 आव, 2012 आव, 2014 आव, 2008 आव मानो जाति गथ' संघर्षफोरा जादोंमोन, गुबुन हारिजों मानो दाङा-बाजि जादोंमोन, बे बाथ्राखौसो नोंथाङा बुंनो नांगोन। हाग्रामा महिलारिनि समाव जे बन्द जाबाय थादोंमोन, मानसिफोरा असान्थिजों साग्लोबना दङमोन, गिनाय भाबजों ओंखारनो गोनां जादोंमोन, मानसिफ्रा बिजनेसाव ओंखारनो हायाखैमोन, मानसिफ्रा मोजां लेखा फरा खालामनो हायाखैमोन। चिरां डिस्ट्रिक्टआ जे दिनै टपआव थांबाय, बाक्सा डिस्ट्रिक्टआ जे टपआव थांबाय, हाग्रामा महिलारिनि समाव चिरां डिस्ट्रिक्टआ लवेस्ट मोनसे पार्सेन्टेजआव एडुकेसन लेभेल दंमोन। अब्ला नोंथाङा मा बाथ्राखौ बुंनो नागिरदों? नोंथाङा राजनिति सार्थनि थाखाय सानफ्रोमबो बिटिआरआव गाज्रि बाथ्रा बुंनानै थुनज्लायना होनायनिफ्राय एसे गोजानाव थायोब्ला मोजां। मानसि गावथारग्राया सोर बेखौ बयबो बर' रायजो राजा मिथिगौ। मानसि गावथारग्राया नोंथांनि बसआसो मानसि गावथारग्रामोन। दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा बिटिआरआव CM जानाय लोगो लोगोनो जोंहा बेवहाय गोजोन सान्थिनि मोनसे परिबेसा फैदों। बेयाव बयबो रुजु रुमै संसार जानो हादों, बयबो रुजु रुमुयै गासैजोंबो अनलायनानै थानो हादों। बेबायदि मोनसे परिबेसखौ नोंथाङा गाज्रि खालामनो जाहाथे नाजाया, बेखौ जोङो नोंथांखौ खावलायदों। बेराफारसेथिं नोंथाङा जेरैबायदि बाथ्राफोरखौ बुंनो नागिरो
सब फाले बरबाद जानायनि बाथ्राखौ बुंनो नागिरो नोंथाङा खासे गावनो बरबादि मानसि गावनो लुजार मानसि बेखायनो नोंथाङा मालाबाबो पजिटिभ नोजोरजों रावखौबो नुवा बेनि थाखायनो नोंथांनि जा केरेक्टारखौ एसे सामलायनानै बाथ्राफोरखौ जाहाथे बुङो बावैसो जों मिथिनो मोनगोन जे नोंथाङा आरोबाव माबा मोनसे गोदान नारि केलेंकारि ओंखारदों होननानै बेबो जुदि बोरैबा एक्सप' जानो गोनां जायोब्ला नोंथाङा बहा गन्थं दोनगोन बहा खोमा दोनगोन एसे सानना नायनाया मोजां थेंक इउ